दि हारिमु आरो बानस बेखौ आं ससियेल मिडियाफ्राव नुबाय थादों किन्तु बे थांनाय माने गोलाव सम संग्रामनि समाव माने जों जि 30 बोसोर नांबोबाय बा हाग्रायाव थाबाय बे समाव बे हारिमु आरो बानस जों बेखौ लोगो मोनाखैमोन बबे खनायाव दंमोन आं मिथिया एनडिएफबिफोरा मानो जेब्लाबो खालि गावस्रायनोल गोदोबो गोबां माने फेक्सन जाबाय दिनैसिमबो माने एनडिएफबिफोरा खौसे जायाखै दा बेखौ मानि थाखाय जादों होनना सानो आरो खौसे जानायनि थाखाय माबोरै खावलायनो आरो खौसे मानो थाखाय जानांगौ बारग' एनडिएफबिफोरा आरो जायफ्रा दिनैहाय बेवहाय लिड लाबाय थादों ससियेल मिडियाफ्राव नुदों प्राय 99% थांनाय बारावथ' बिथांमोना माने अबेबा मोनसे प्लेटफर्माव थानानै खामानि मावदों स्पेशली बिथांमोना बिपिएफनि जानानै खामानि मावबाय थादों दा बिपिएफनि जानानैनो बिथांमोना स्टेट केम्पेइनार होनना बुङो एनडिएफबिनि इस्युखौ लानानै बुङो सुक्तिया फेल जाबाय होनना बुङो जोङो माने सुक्तिखौ भंग खालामगोन मालाबा बिटिआर माने सुक्तिनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंबाय थादों दा बुंबाय थादों बे बिपिएफनि जानानैनो बिथांमोना खामानि मावबाय थादों दा आंनि दाख्लैबावहाय आं नुदों ससियेल मिडियाआव डक्टर अनजलि दैमारि बिजेपिजों लोगोनो खामानि मावबाय ओंखायनो दा बै समाव बिथांमोना जि सरकार सालायदोंमोन बिथांमोनाबोथ' बिजेपिनि अक्सिजेन लादोंमोन बा कंग्रेसनि अक्सिजेन लादों होननानै जों दिनै बुंनो हायो।